औ नों बेवहायसो दंफैयो नोमफाया लिंहरदो होननानै बेन' नोंनि नोमफाया? ओइ सोरखौ नोमफा होनदों नों? सालाय हमनानै बाथ्रा बुं। जों सानैजों क्लास 5 निफ्रायनो मोजां मोनबोनाय। नों मा मिथिगौ? मा? नों बिखौ क्लास 5 निफ्राय मोजां मोननाय? आंथ' बिखौ क्लास 4 निफ्रायनो मोजां मोनबोदों आरो जों सानैजों गोसथोलायबोदों। ओइ रिबारि, नोंनो बुंलाय, नों सोरखौ गोसथोयो? आंलाय नोंखौनो गोसथोयो आरो माथो। खोनादों नों? मा होनदों? सोरखौ गोसथोयो? खोनाबाय दा? आं बेफोरखौ जेबो मिथिया। आं बेखौ जि खालिनिफ्रायनो मोजां मोनबोदों बे खालिनिफ्रायनो जों सानैजों उदुमलायगासिनो दं। बेनिखायनो नों बेखौ दानो गारदो। मा? आं गारनो? जि खालिनिफ्राय आंबो बेखौ मोजां मोनबोदों। जों सानैजों बहुद माबा माबि खालामबोगासिनो दं। नोंसो गारदो बेखौ। मा माबा माबि बेलाय? सादा सिदा बुंनो हाया नामा? मा माबि माबि बेलाय? माबा माबि होनबा नों मिथिया नामा? जों सानैजों गोबां पाल्टा पाल्टि जाबोबाय। अ, जों सानैजोंबोथ' गोबां बिदिनो लेथेर फेथेर जानाय हिस्ट'रि दं। नोंनिख्रुइ आंनासो बारा पाल्टा पाल्टि जानाया। ओइ बिबारि, नोंनो बुंलाय बाथ्राया नंगौना नङा? नंनायालाय नंगौ। जों सानैजों गोबां लेथेर फेथेर जाबोबाय। होमबा जों सानैजों पाल्टा पाल्टि जानाया नंखायमोन नामा? राज फुजायाव बदनाम मोननायफ्रा, दुर्गा फुजायाव बदनाम मोननायफ्रा, बेफोर गासिबो नंखायमोन नामा? नंखाय नङा, बेबो थारमोन। खोनादों नों? जों सानैजों मा मा जाबोदों बेफोर गासिबो थार। होमबा नोंबो गोबां बिजों पाल्टा पाल्टि जाबोबाय। आंबो गोबां बिजों पाल्टा पाल्टि जाबोबाय। दाथ' मायबासो जासिगोन बायदि मोनबायलै आं। आंनि इंख्लिबारियानो मावग्लुंजोब्बाय। मा मायबालै? मा मायबा माने ओटस बेराम जासिगोन जों। मा? ओटस बेराम? दा आं मा जानांगौ? सिरि था, नोंसोर मा जायो जाबाय था, आं हले थांसै।